लकडाउननि समावनो बयनिसिमबो मोनसे मोजां खौरां जे आसाम सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्टआव टोटेल 1081 पोस्ट साख्रि फोसावदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। जों नै भिडिअनि गेजेरजों जेसेबां मैयानि गोनां खौरां आरो दिनैनि गोनां खौरां जों सावरायगोन, लोगोसे जेसेबां गोदान साख्रि ओंखारदों बेफोरखौबो जोङो नै भिडिअनि गेजेरजोंनो सावरायगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। खुलुमबाय। फिन नोंथांमोनखौ जोंनि गोदान रादाब इउटुब चेनेलसिम बरायहरनाय जाबाय। स' आं नोंथांमोननि सिगाङाव दं दिनै कमल दैमारि। स' भिडिअखौ जोङो गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला मोनसे मेलाव बुंदों जे आसामाव जिहेतु कभिड-19नि केसा बांद्रायनिख्रुइ बांद्रायगासिनो दं, बेखौ लोब्बा लानानै आसामाव आरो गोदानै लकडाउनखौ इनक्रिज खालामगोन होनना बिथाङा बुंनाय बायदि एसे फोरमायदों। आरो लोगोसे बे जा जोंना गोदान लकडाउन जागोन बेखौ जोंना आसामनि सुबुंफोरनाव सोंनायनि उनावसो बेखौ बिथांमोना डिसिसन लागोन। माने आसामनि मानसिफोरा लकडाउनखौ बारायनांगौना नाङा, बिथांमोननि बिबुंथियाव जुदि बिथांमोना सानोब्ला जे आसामाव जिहेतु जोंना कर'ना भाइरासआ बांद्रायगासिनो दङ, बेनिखाय लकडाउनखौ बारायनांगौ होननानै जुदि आसामनि मानसिफोरा सानोब्ला अब्ला बिथांमोना लकडाउनखौ बारायगोन होननानै बिथाङा मोनसे मेलाव बुंनाय जादों। आसामाव मैया आरोबाव गोदान 32 कभिड-19नि पजिटिभ मोननाय जादों। आरो दा बेलायाव आसामाव जुदि जोङो नै भिडिअ बानायनायसिम नायोब्ला टटेल केसा जादों 378, बिनिफ्राय एक्टिभ केसाव दङ 314, बिनिफ्राय थैनायनि अनजिमाया जादों 4, बिनिफ्राय माइग्रेटेड थामहिनबा आसामनिफ्राय बायजोआव लांहोनाय सुबुंनि अनजिमाया जादों 3। जों जुदि आसामाव कभिड-19नि बेरामखौ नायोब्ला आसामनि बे कभिड-19नि बेरामा 90% क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय मोननाय जादों होननानै जोङो मिन्थिनाय जादों। थामहिनबा जोंना जा कभिड-19नि गोदान केस ओंखारदों बे गासैबो जोंना क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्रायनो जोङो मोननाय जादों। थामहिनबा जोंना बायजोनिफ्राय जा फैदों बिथांमोननि देहायावनो जोङो कभिड-19नि 90%खौ मोननाय जादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों। जागिरुडनि पेपार मिलनि हस्पिटालखौ कभिड-19 मोननाय बेरामफोरखौ ट्रिटमेन्टनि थाखाय बाहायनाय जाबाय। आरो लोगोसे डक्टर शर्माया मैया रबिबाराव बेखौ बेखेवनाय जादों। अरुणाचल प्रदेशआ आसामनि मानसिफोरखौ हाबनायखौ बन्द खालामबाय होननानै मिन्थिनो मोननाय जादों। दिनै 25 मे आरो दिनैनिफ्रायनो हादोराव डमेस्टिक फ्लाइट सोलिगोन। आरो बेनि थाखाय गुवाहाटीयाव थानाय लकप्रिय गोपीनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआबो साखाफारा जाखाबाय। आरो हादोराव थानाय गासैबो एयारपर्टफोरानो डमेस्टिक फ्लाइटनि थाखाय साखाफारा जाबाय होननानै मिन्थिनो मोननाय जादों। आरो बे जा जोंना डमेस्टिक फ्लाइट सोलिगोन बेवहाय गभटा होनाय जा रुल रेगुलेसन दङ बेखौ गासैबो पेसेन्जारानो मानिनानै सोलिनांगोन होननानै बुंनाय जादों। मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ डमेस्टिक ट्रेभेल आरो इन्टारनेशनेल ट्रेभेलनि थाखाय मोननैसो गाइडलाइन फोसावदों। आरो बेफोर जा गाइडलाइन फोसावदों बेनि आङो मोननैसो गाइडलाइनखौ फोसावना होनोसै। आरो नोंथांमोना जुदि गासै जा गाइडलाइन दङ बेखौ जुदि नायनो लुगैदोंब्ला नोंथांमोना जोंनि डिसक्रिपसन बक्सआव लिंक होनाय दङ बेनि गाइडलाइननि। स' बेवहाय थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। स' बे गाइडलाइननि गेजेरनि मोननैसोआ जादों गासैबो पेसेन्जारानो आरोग्य सेतुखौ डाउनलड खालामनांगोन, ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन, आरो लोगोसे गावबा गाव मास्कखौ गानना फैनांगोन। गुबुन फारसेथिं फ्लाइटआव फैनाय बा जायखिजाया इन्टारनेशनेलानो जा डमेस्टिक फ्लाइटआनो जा बेफोराव फैनाय गासैबो सुबुंखौनो 14 बा 17 डेज क्वारेन्टाइन सेन्टाराव लाखिनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। जों मिथिखागौ इन्डियाआव कभिड-19नि केसा बांद्रायनिख्रुइ बांद्राय बारद्रायगासिनो दङ। स' बे बेलायाव जों जुदि इन्डियाआव टटेल केस नायोबा टटेल केसा जादों 1,38,536, बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया जादों 4,024, बेनिफ्राय रिकभार एबा कभिड-19निफ्राय बारग'नायनि अनजिमाया जादों 57,692। दा बेलायाव जुदि जोङो इन्डियानि कभिड-19नि स्टेटासखौ वर्ल्डनि बादाव जुदि नायोब्ला वर्ल्डनि बादाव जोंनि इन्डियाया दङ नाम्बार 10 पजिसनाव। स' जोंना फैयै 10 पजिसन मोनफैलांबाय। स' बेबायदि जुदि सानफ्रोमबो जुदि 2,000-3,000 इनक्रिज जाबाय थायोब्ला इन्डियाया 10 नङा जोंना
आमेरिकानि उनावनो जोंनिया सफैगोन बायदि जोङो साननो हायो वर्ल्डनि COVID-19 नि स्टेटासखौ नायोबा दासान्दि टोटेल केसा जादों 55,268 बिनिफ्राय डेथ माने थैनायनि अनजिमाया जादों 3,46,719 बिनिफ्राय रिकभारा जादों 23,02,028 बे किना स्टेटासा जादों आं दासिम भिडिअ टेखांनायसिम बे स्टेटासखौ जोङो मोननाय जादों आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया मोनसे साख्रि फोसावदों बे साख्रिया टोटेल नाम्बार अफ पोस्ट दङ 1081 स' नोंथांमोना बे पोस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिफोराव जा एडुकेशन क्वालिफिकेशन दङ आरो मा पोस्ट ओंखारदों बेखौ आं एसे बुंना होनोसै फार्स्ट पोस्टआ जादों फरेस्टार 1 बेवहाय पोस्टआ जोङो टोटेल नाम्बार अफ पोस्टआ जादों 144 बेवहाय जोंनिया ग्रेजुएशन थानांगोन जायखिजाया ग्रेजुएशन नोंथाङा BSc BA जायखिजाया खालामबाबो BCom जायखिजाया ग्रेजुएशन थाबानो नोंथाङा बे पोस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन स' आरो नेक्स्ट पोस्टआ जादों स्टेनोग्राफार ग्रेड 3 बेवहाय जोंनिया टोटेल नाम्बार अफ पोस्टआ जादों 11 आरो बेवहाय नोंथाङा ग्रेजुएशन थानांगोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों आरो फरेस्ट गार्ड बेवहाय जोंना टोटेल पोस्टआ जोङो 812 स' बेवहाय जोंना जोबोर पोस्ट दङ बेवहाय जास्ट नोंनिया HS पास जाबानो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव पोस्टआ दङ सार्भेयर बे 34 दङ बेवहाय HSLC थामहिनबा मेट्रिक जानांगोन बेनि उनाव माउथ दङ बेयाव 28 बेवहाय नोंना क्लास 8 बानो हागोन बिनिफ्राय दङ कारपेन्टार बे सासेल' बेयाव HSLC बिनिफ्राय ड्राइभार बेयाव 50 बेबो HSLC पास जानांगोन स' जोङो बे जा साख्रि बेखौ जोङो लिंकखौ डिसक्रिपशन बक्सआव होनाय जादों स' नोंथांमोना बिनि जुदि फुल डिटेल्स जुदि नांगौब्ला आरो नोंथाङा जुदि बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो लुगैदोंब्ला नोंथाङा डिसक्रिपशन बक्सआव थांनानैबो बे साख्रिखौ सिम्पली एप्लाइ खालामनो हागोन स' नै भिडिअनि गेजेरजों जों जेसेबां खोथा सावरायखौ बा खौरां सावरायबाय नोंथांमोना जुदि थारैनो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक होनो बावनो नाङा स' जों 100 लाइक टारगेट खालामदों नोंथांमोना जाहाथे 100 लाइकखौ कमप्लिट खालामो स' बे थाबैनो गाबोन गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर